दिनै सौफैलायबाय लोगोफोर नैबे रिट्रिट जायगायाव आरोखि ना जोंनि बेंटल डन बस्क' मिसनाव रिट्रिट जागासिनो दं नालाय दा बे जायगायाव आङो फैनानै दंफैसै आरोखि दा नोंथांमोननो देखायलांगोन जायहा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नोंथांमोना नायलांफानो हागोन आरोखि ना आं देखायलांगासिनो दं होनबा नैबे नुथाया जाहैबाय दा गिर्जा गखांनानै
जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामदों रायजोफोर। ओमफ्राय दा ओंखाम जारला जोबसिगोन, ओंखाम जाखांनानै गावबा गाव न'आव थांफिनसिगोन आरोखि। रिट्रिटआ दाख्लैनिफ्रायनो जादोंमोन, सानथाम जाबाय दिनैसिमाव। दा रिट्रिटआ जोब्बाय आरोखि दिनै। दा ओंखाम जाखां लोंखां गावबागाव न'आव थांसिगोन। गोबां मानसिफोरखौ नुनो मोन्दों लोगोफोर बेहाय गावबागाव लाइनाव थानानै डिसिप्लिन हिसाबै ओंखाम नाजावनानै जानो थाखाय लाइन जागासिनो दङ। गासैबो बारस' बुरस' गैया, गासैबो डिसिप्लिनजों थांनानै मोजाङै नाजावनानै मोजाङै मोजां जानानै गावबागाव न'आव थांगोन। दा बेनि थाखायनो नैबे लाइनाव दंगासिनो दङ गावबागाव माबाखौ लानो थाखाय। दा गोबां मानसिफोर लाइन जानायखौ नुनो मोनखाबाय। ओंखाम मोनजायाखै दाबो? ओरैहाय गैया लाइन दंजोबो, मोनथ'वा दानो। ओंखाम जानायाव नाजावनानै गावबागाव जाहैगोन आरोखि। दा गोबां मानसिफोर फैदों, दा गोबां माबाफ्रावनो नुखायो नोंथांमोन। बेबायदिनो नाजावनानै जों बयबो गावजों गाव अनलायनायनि गेजेरजों सोलिलांनांगौ जायो। बेवहाय गावजों गाव नाजावलायाबा बेवहाय राननानै होनायनि टाइमखौ मोनस्लाबा आरोखि। गोबां मानसि जाफैयो, दा बेनि थाखायनो गावबागाव एसे अनलायनायजों सहाय होलायनायजों दा बेबायदिनो नाजावलायनानै जानानै न'आव थांसिगोन आरोखि ना लोगोफोर। दा नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ, नोंथांमोना नुलांजोबगोन। गोबां मानसि दिनैनि रिट्रिटआव नुजाफैदों, गोबां धोरोमारिफोर फैदों आरोखि। दा गोबां फोथायारिफोरा बेवहाय नुजाफैदों दिनै। दा बेहायनो ओंखाम जालायलायनो होननानै ओंखाम बानायनाय जादों आरोखि ना। प्रतेक बोसोरावनो बेबायदि जायोबा बेबायदि ओंखाम जाखायो, दिनैल' नङा। फैबाय थानाय समावबो आरो बेबायदिनो जागोन आरो जालांबाय थागोन। गोबां मानसिफोर फैदों, नोंथांमोनहा नायलां गासैबो। बयबो जाथि जन'गस्ति दङ, बयबो मोनसेल' जाथि गैया बेवहाय, गासिबो जाथिफ्रानो बेवहाय नुजाफैदों आरोखि ना। दा ओंखाम जागासिनो दङ, गावबागाव ओंखाम जादों नाजावनानै जागासिनो। जाखां लोंखां न'आव थांगोन। गिर्जायाथ' जोब्बाय दिनैहाय, आरो उननि समफ्रावसो मोनफिनसिगोन बेबायदि गिर्जाखौ। दा नै बेवहाय नाजावनानै जादलागासिनो दङ आरोखि लोगोफोर। नोंथांमोननो आं देखायलांबाय, नोंथांमोना नायलांबाय था। गोबां मानसिफोर नाजावनानै जालागासिनो दङ। दिनै एसे सान्दुं गोसा, दा बेनि थाखायनो एसे खस्थ' खालामनांगौ जाहैबाय। ओंखाम नाजावनायावबो एसे खस्थ' मोनबायदां आं सानो आरोखि। दा उफाय गैया, जों बयबो गावजों गाव दैज' हमलायनायनि गेजेरजों एसे खस्थ' खालामनानै जा एसे मोनजायोना लोगोफोर, बेखौनो एसे एसे जालायनानै गोजोनै थालायनांगौनि माबायावहाय बेबायदिखौ जालायनाय जाबाय आरोखि ना ओंखामखौ। दा नै जागासिनो दङ, नोंथांमोन नायलांबानो जाबाय आरो नायबाय थालां। गोबां मानसिफोर नाजावगासिनो दङ, लाइना गोलावथार, बेनि थाखायनो एसे लाइन थानायावहाय एसे देरि जाबाय ओंखाम मोननो थाखाय। दा जेबो नङा, जों बयबो फोथायारिफोरनाव एसे दायो बे समाव जोबनाय फारसे फैबाय रायजोफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन। दा मानसिफ्रा फैलाजोब्बाय आरोखि ना, जाखां लोंखां फैबाय, ओंखाम जाखांला जोब्बाय। ओमफ्राय दा गावबागाव न'आव थांसिगोन। गासैबो फैजोब्बाय, नोंथांमोनानो नुखाबाय, गासैबो लाइन लाइन फैगासिनो दङ। रिट्रिटआ दिनै जोबनानै थांबाय आरो उननि समफ्राव लोगो मोनफिनसिगोनलाय। दा भिडिअखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर, एसेयावनो दोनथ'नोसै। बयनिसिमबो गोजोन्थों।